खैथा दालां गोदान बानायदों खैथा लामा गोदान बानायदों बेखौ जोंनि सिडली समष्टिनि रायजो राजाया नुनो मोनाखै। फेरेंगाया गावनो फरेस्टनि एम दिनै जोंनि बर' बिमा दुखुथिया बर' बिमाफ्रा सोरबा मैदेरजों गाथारजादों सोरबा बारहुंखाजों न' बां बुफाय जादों बेवहाय जोंनि फरेस्टनि एम फेरेंगा बिथाङा खै लाख थाखा राननानै होगोन बिथांमोननो। जोंना सुद्ध बसुमतारी सारा सासे जातिनि थाखाय खामानि मावबोनाय व्यक्ति बेखायनो जों दिनै BPF जाना बेंटल ओनसोलाव जों दिनै भट बिनो बयखौबो खावलायफैदों। फेरेंगा सारनि गामि बिक्रमपुर आरो बिनिनो बेंटल बाजाराव जों दिनै मोनसे हानजा सुरनाय हाबाफारि लादों। मानोना दिनै बेंटल ओनसोलनि बा दिनै चिरां ओनसोलनि रायजो राजा बा जोंनि सिडली समष्टिनि रायजो राजाया फेरेंगा सारमोननि दैदेननाय UPPL सरकारखौ माब्लाबाबो मोजां मोना होनना दिनै बिथांमोनानो दिनै जोंनो प्रमान होदों। मानो होनबा फेरेंगा EMआ गावनो सासे फरेस्टनि EM आरो गावनो सासे चिरांनि EM जानानैहाय दिनै चिरां ओनसोलाव जोबनो गैयै इलेक्सन खालामगासिनो दङ। दिनै जोंनि बर' बिमा गरिब गुन्द्रानि न'खरफ्रा दिनै जोंनि हादान ओनसोलाव दंमोन बिथांमोननि खस्थ'जों लुनाय जे न' बेखौ दिनै बिथाङा मैदेरनि रुप लाना दिनै बिथाङा गाफाय होगासिनो दङ। दिनै फेरेंगाया गावनो फरेस्टनि EM दिनै जोंनि बर' बिमा दुखुथिया बर' बिमाफ्रा सोरबा मैदेरजों गाथारजादों सोरबा बारहुंखाजों न' बां बुफाय जादों बेवहाय जोंनि फरेस्टनि EM फेरेंगा बिथाङा खै लाख थाखा राननानै होगोन बिथांमोननो। दिनै खयजननो दिनै फेरेंगा बिथाङा थिं रानना होदों। दिनै सिडली समष्टिनि बा दिनै चिरां ओनसोलनि रायजो राजानि थाखाय खैथा दालां गोदान बानायदों खैथा लामा गोदान बानायदों बेखौ जोंनि सिडली समष्टिनि रायजो राजाया नुनो मोनाखै। जायनि थाखाय बिथांमोना नैबे फैबाय थानाय जे बाइ इलेक्सन दङ बे समावहाय दिनै बिथांमोना BPFनो भट होनानै दिनै UPPL सरकारखौ दिनै बिथांमोनानो इभिकसन खालामनो थांगासिनो दङ। बेनो खावलायनाया सिडली समष्टिनि रायजो राजा बिथांमोननिसिम बयनिसिमबो जे नोंथांमोना जाहाथे जोंनि BPF राजनिति दलजों बिजाथि होजानाय दिनै सुद्ध कुमार बसुमतारी सारनो नोंथांमोना भट होनांगौ। मानोना दिनै बिथांमोनहासो सासे गोरों गोरा सासे जयगथा गोनां व्यक्ति जाय बिथाङा दिनै आसाम एसेम्ब्लियाव थांनानै टेबोल सौयै बै जोंनि जेलाव थानाय आदामोननि बाथ्रा बुंनो हानाय बै जोंनि रिहेबिलिटेसन मोननांगौखौ जे होआखै बेखौ टेबोल सौना बुंनो हानाय दिनै रन्जन दैमारि सारमोन दिनै दासिमबो जेलाव दङ। बेनि बारै दिनै सोरबा जयन्त बिथांमोनाबो फंसेबो बाथ्रा बुङाखै। लरेन्स इस्लारि सारमोनाबो दासिमबो दिनै आसाम एसेम्ब्लियाव फंसेबो बाथ्रा बुङाखै। नंखायनो जोंना सुद्ध बसुमतारी सारा सासे जातिनि थाखाय खामानि मावबोनाय व्यक्ति बड'फानि समनिफ्रायनो बिथाङा ज' जातिनि थाखाय खामानि मावबोबाय थानाय व्यक्ति होनना बेखौ बयबो मिथिगौ। दा बेखायनो बिथाङा एक्सपिरियेन्स गोनां सासे वेल इडुकेटेड पार्सन नंखायनो बिथांनो जाहाथे भट होना दिनै आसाम एसेम्ब्लियाव जोंनि जेलाव थानाय आदामोननि थाखाय बुंनो हानाय गोहो गोरा व्यक्तिखौ जों जाहाथे दैथायहरनो हायो। बेखायनो जों दिनै BPF जाना बेंटल बाजाराव बा जोंनि बेंटल ओनसोलाव जों दिनै भट बिनो बयखौबो खावलायफैदों।